डिमाकुसि दखरा एबसुनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि जायफोर सुबुंफोरा गावनि मेगन खम नुयो एबा मेगन मानसुल सानसुल जादों बिथांमोननि थाखाय बेसेन नाङै मेगननि फाहामथाय होदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दखरा एबसुनि बानजायनायाव जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै बेसेन नाङै मेगननि फाहामथाय होदों। जायफोर सुबुङा मेगननि बेरामखौ फैसानि थाखाय गोजान जायगायाव नायहैनो हाया एबा नखरनि हालोदा एसे लोरबां बिथांमोनखौ नोजोर होनानै डिमाकुसि दखरा एबसुआ बे थांखिखौ लानाय जादों होनना फोरमायो। बे बेसेन नाङै मेगननि फाहामथायाव फाहामगिरि महरै बाहागो लायो बड'लेण्ड नेत्रालया आइस केयार देहा फाहामसालि उदालगुरिनिफ्राय बाहागो लायो। बे बेसेन नाङै मेगननि फाहामथायाव गासै 100निबो बारा बेमारि बिथांमोना बाहागो लायो। खुलुमबाय। जोङो डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड नेत्रालय आइ केयार हस्पिटाल उदालगुरिनि मददथिजों डिमाकुसि आनसलिक आबसुनि सिङाव थानाय सिङाव गोग्लैनाय मोनफ्रोमबो गामि बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि थाखाय बेसेन नाङै मेगन फाहामथाय होनाय मोनसे हाबाफारि दिनै लादों। बेवहाय जोंजों लोगोसे बे हाबाफारियाव दिनै गामिनिफ्राय फैनानै 100निबो बारा सुबुं बिथांमोना मेगननि बेसेन नाङै जि फाहामथाय होनायखौ बिथांमोना लाफैदों। आसा खालामो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गोरिब गुन्द्रा न'खरनि आइ आफामोन जाय बिथांमोना मेगननि असुबिदायाव मेगननि बेरामाव गोग्लैनानै दङ, माखासे राङारि जेंनानि थाखाय बिथांमोना फाहामथाय लानो हायाखै, गुबुन जायगासिम थांनो हायाखै, बिथांमोना जोंनि बेहाय फैनानै बेसेन नाङालासे जोंनि बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना मुलाम्फा जानो हादों होननानै जों फोथायो। माखासे सुबुंफ्रा जिहेतु केटेगरि बेनि सायाव जोङो दासिम बिदि हाबाफारि लाथ'वाखै, खिन्थु जों दिनैनि उनाव जों बेखौ लानानै सिन्था मोनसे खालामनाय जादों जे जाय बिथांमोना साधारन भाबे ट्रिटमेन्टनि गेजेरजों हामा बिथांमोनखौ जिहेतु माखासे जोंहा आइ आफा बिथांमोना माखासे राङारि असुबिदानि थाखाय गुबुन गुबुन नोरजिया जालांनायनि गेजेरजोंब्लाबो मालाबा मेगना खोब गाज्रि जालाङो बिथांमोननि थाखाय इयुननि समाव जों हाबाफारि लागोन बेखौ जों बयनिसिमबो फोरमायनाय थाबाय।